मोनसे गोरोबथा जोबनायथिं बेवहाय फैनाय जादों। उनावहाय जों मिथिबाय जे जार्मानबारि गामियाव जि मोनसे थासारिखौ लानानै बेवहाय दावराव दावसि जादोंमोन ससियेल मिडियायाव एबा दान्थे बिदान्थे जादोंमोन एबा गोबाङानो हयथ' गोबां माखासे जों मिथिनाय एबा मिथियै माखासे मानसिफ्राबो बेवहाय गावबागाव कमेन्टफोरखौ होदोंमोन। नाथाय जोङो बेवहाय गासै बिथिंजों नोजोर होनानै जेब्ला सावरायनायनि गेजेरजों मिथिबाय जे माखासे बाथ्राफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौ एसे जाथायखौनो गुवार खालामनाय एबा फिसा मोनसे बाथ्राखौनो बेवहाय गिदिर बाथ्रा बायदि फोसावनाय जों बेहाय नुनो मोनबाय। जेखि जाया मानो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे गोजोन मोनसे दावबायनाय हाबाफारिजों गुबुन गुबुन आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि जि बाहागो लानायनि गेजेरजों बेहाय सावरायनायाव बेवहाय जार्मानबारि गामियाव आगोलनि जिबायदि गोजोन थासारि बे गोजोन थासारिजोंनो धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारी नखराबो बेवहाय आगोलनि बादिनो मोनसे गोजोन थासारिजों बेहाय जयै गोरोबलायनानै थानायनि बेहाय मोनसे जों गोरोबथायाव फैनायखौ जों मोनबाय। आरो बे लेखानो धनिराम बसुमतारी एबा दिपाली बसुमतारी नखराबो गावसोर जा खान्थिजों बेवहाय गावसोरनि नखराव जाबादि फुजा होयो एबा फालियो बेखौबो रायजो राजाया जेबो अजर गैया होननानै बेवहाय बुंथिबाय। जे धोरोमनि बेलायाव दाङाबाजि जानो नाङा, गावजों गाव मोनसा मोनसि मोनलायनाय, सोरखौबा उन्दै गिदिर सानलायनाय मोनसा मोनसि बेफोर थानो नाङा। इसोरखौ जिखौ गाबज्रिगोन नों बेखौनो मोनगोन। बेखौ लानानै सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा माबा मोनसे कन्ट्रभारसि खालामनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। खुलुमबाय। गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बयनिसिमबो अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरबाय। दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि देरलामांग्रा गयारि बिथांनि दैदेननायाव 2, 3 आरो 4 जुलाइ 2024 खालारनि सानथामनि हाबाफारि लानानै बे समाव धेमाजि जिल्लानि सिमन सापरि हालामाव जों सौफैबाय। बेयाव सौफैनाय लोगो लोगो सिमन सापरि हालामनि सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसुखौ लाफानानै बर' माहारियारि आफादफोरनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंखौ जोबोद गोसो खुसिजों जोंनि जि गोजोन दावबायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना बरायदों। जोंबो बिथांमोननो बे समाव जोंखौ बे खाबु होनायनि थाखाय सानजारि नोगोरनि गासैबो आफादनि बे दैदेनगिरिफोरनिसिम साबायखर होदों। गमामायैनो थांनाय मे दानाव समाजारि बिजों एबा खौरां बिजों बा गुबुन गुबुन मिडियानि गेजेरजों सिमन सापरि हालामाव जार्मानबारि गामियाव बोलि बाथौ एबा बिबार बाथौ बुंलायनानै माबा माबि एसे धोरोमारि अलखद फैदों होननानै एबा माबा मोनसे जेंना सोमजिदों होननानै बेखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय लोगो लोगो दुलाराय गुदि बाथौ आफादा थांनाय 16 जुन खालाराव जों बे आयदाखौ लानानै सावरायदों। आरो बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे मावफुं आफादनि मेलनि गेजेरजों थिरांथा लानाय बादिनो आफादगिरि मुस्रि देरलामांग्रा गयारि बिथांनि दैदेननायाव जोङो सिमन सापरि हालामाव गोजोन दावबायनो मोनसे हाबाफारि लानानै सौफैदों। बेयाव सौफैनायनि उनाव जोङो दहाय फुंनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसु बिथांमोननि दैदेनगिरि आरो UBPO लाफानानै XNDP, XBLT, आबो बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै गोबां बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बे गोजोन दावबायनाय हाबाफारिनि बागै जोंखौ लोगो हमनो थाखाय दहाय फुंनिफ्राय जोंखौ बेवहाय जोंनि जि आलासि जिरायसालि दङ सानजारि नोगोराव बेवहाय लोगो हमफैदों। बेबादिनो जोङो सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसु आरो धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय मावख' जों बेवहाय बिथांमोननि हांख्रायनाय बादिनो जों बेवहाय सावरायनायाव ज' जाहैदों। बे सावरायनायाव सिमेन्ट आन्चलिक कमिटि एबसुनि आफादगिरिनि दैदेननायजों UBPO लाफानानै बर' थुनलाइ आफाद, आबोब, XNDP, XBLT आरो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा जेरैहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु आफाद, जिल्ला आफाद आरो दखरा आफादनि दैदेनगिरिफोरजों बेवहाय जों जयै सावरायदों। आरो सावरायनाय लेखायै जार्मानबारि गामियाव बिसेस भाबै धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारी नखराव जाबादि मोनसे जेंना सोमजिदोंमोन बे जेंनाखौ जों बोरैहाय सुस्रांनो हायो आरो जायगायाव बोरैहाय गोजोन थासारि फैनो हायो बेखौ लानानै जों बेवहाय सावरायदों।
गमामायैनो जों दिनै बाख्नायनांगोन सिमान आन्चलिक कमिटि एबसुनि आफादगिरि दैदेननायनि गेजेरजों जाबादि बेवहाय गोबां गेदेमा सुबुंफोरनि गोरों गोरा आरो सानसुमैफोरनि बाहागो लानायाव जों जाबादि सावरायबाय बे सावरायनाय लेखानो जों बिनि उनाव जार्मानबारि गामियाव जों थांदों। जार्मानबारि गामियाव बिसेस भाबै गामिनि दैदेनगिरिफोरा एबा रायजो राजाफ्रा जोंनि सावरायनायाव बाहागो लादों आरो बेवहाय जोंनि जि जार्मानबारि गामियाव जाय न'खरखौ लानानै बेवहाय माबा मोनसे अलखद फैदोंमोन एबा जेंना जादोंमोन जेरै धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारी बिथांमोननि न'खरनि फोलेराबो बेवहाय जोंजों सावरायनायाव बाहागो लादों। बेवहाय सावरायनायाव मोनसे थिरांथायाव फैनाय बादिनो जेरै जार्मानबारि गामि समाजनि माखासे खोथाखौ लानानै आरो रायजो राजा एबा गोरों गोराफोरनि माखासे सुबुरुनखौ लानानै बेवहाय माखासे मोनसे गोरोबथा जोबनायथिं बेवहाय फैनाय जादों। उनावहाय जों मिथिबाय जे जार्मानबारि गामियाव जि मोनसे थासारिखौ लानानै बेवहाय दावराव दावसि जादोंमोन ससियेल मिडियायाव एबा दान्थे बिदान्थे जादोंमोन एबा गोबाङानो हयथ' गोबां माखासे जों मिथिनाय एबा मिथियै माखासे मानसिफ्राबो बेवहाय गावबा गाव कमेन्टफोरखौ होदोंमोन। नाथाय जोङो बेवहाय गासै बिथिंजों नोजोर होनानै जेब्ला सावरायनायनि गेजेरजों मिथिबाय जे माखासे बाथ्राफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौ एसे जाथायखौनो गुवार खालामनाय एबा फिसा मोनसे बाथ्राखौनो बेवहाय गिदिर बाथ्रा बायदि फोसावनाय जों बेवहाय नुनो मोनबाय। जेखि जाया मानो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे गोजोन मोनसे दावबायनाय हाबाफारिजों गुबुन गुबुन आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि जि बाहागो लानायनि गेजेरजों बेवहाय सावरायनायाव बेवहाय जार्मानबारि गामियाव आगोलनि जिबादि गोजोन थासारि बे गोजोन थासारिजोंनो धनिराम बसुमतारी आरो दिपाली बसुमतारी न'खराबो बेवहाय आगोलनि बादिनो मोनसे गोजोन थासारिजों बेवहाय जयै गोरोबलायनानै थानायनि बेवहाय मोनसे जों गोरोबथायाव फैनायखौ जों मोनबाय। आरो बे लेखानो धनिराम बसुमतारी एबा दिपाली बसुमतारी न'खराबो गावसोर जा खान्थिजों बेवहाय गावसोरनि न'खराव जाबादि फुजा होयो एबा फालियो बेखौबो रायजो राजाया जेबो अजर गैया होननानै बेवहाय बुंथिबाय। अदेबानि दिपाली बसुमतारी एबा धनिराम बसुमतारीनि न'खरा मिथिनानै जा मिथियालासेनो जा एबा गुबुन जायखिजाया सुबुङा माखासे जोंनि सुलुंखौ मोजाङै आन्दाज लायालासेनो बुंनायानो जा जों बेफोरखौ गासैखौबो थदबिर लानानै जों दुलाराय गुदि बाथौ आफादा जों दिनै बुंगोन जोंनि बे सानजारि नोगोराव बुंनो थाङोब्ला बे सानजारि नोगोरनि गुबुन गुबुन जोंनि बर' माहारियारि आफादफोरनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बेवहाय बिथांमोननि बुंथिनायजों जों मिथिनानै मोनबाय जे जों ससियेल मिडियायाव खोनानाय बादि एबा मिथिनाय बादि बेबादि बेवहाय बिदि बेले बेजे जेबो जायाखै। एसे माबा मोनसे जादोंमोन नाथाय बेबो बांद्राय बेबादि जों गुबुनफ्रा खोनानाय बादि नंद्राया बेवहाय। बिनिखायनो जों दिनैहाय जार्मानबारि गामियाव जेरैबायदि आगोलाव जेरैबायदि गोजोन थासारि दंमोन बे दिनैनिफ्राय आरोबाव बेखौ गोख्रोंसिनै गोजोन थासारिया सोलिगोन एबा जाबाय होननानै जों दहाय जों गावनो मिथिबोबाय। दा बिदिबा रायजो राजायाबो दिनै दिपाली बसुमतारी आरो धनिराम बसुमतारीनि न'खरखौ अननायजों बिथांमोनाबो बजबदों आरो बेहायबो जों सानबाय दुलाराय गुदि बाथौ आफादा गुबुन गुबुन आफादफ्रा जेबादि बे जेंनाखौ सुस्रांनायाव जेबादि मदद खालामदों जों दिनै बे समाजारि बिजोंनि गेजेरजोंनो सिमेन्ट दख'रा एबसु लोगोसे गुबुन गुबुन आफादनि गासै बिबानगिरिफोरखौबो जों दिनै जोंनि बे जेंनाखौ सुस्रांनायनि बेलायाव जाबादि मदद आरो थुलुंगा होबाय बिथांमोना जेबायदि बाहागो लाबाय जों दिनै बे समाजारि बिजोंनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ गासैखौबो जों बाख्नायगोन आरो साबायखर होगोन। जों मिजिंथिदों बेबादि थासारिया जेबायदि गुबुंले थासारिया माबा मोनसे जाथावै समाव जानो नागिरोबा एबा जायोब्ला जों बेखौ रावबो लाइ होआ आरो दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबादि थासारिखौ जों माब्लाबाबो लाइ होआ। बे लेखायै गुबुन गुबुन आफादफ्राबो जेबायदि दिनै एकमत जादों जे जेखि जाया माबा मोनसे जाथावै जाथाय सोमजिनो नागिरबा बेखौ जयैनो बयबो हेफाजाब होलायनानै रायलाय होनलाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों बयबो दिनै थियारि जादों। आरो बे बिथिङाव दिनै सानजारि नोगोरनि गासैबो बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा दिनै जेबादि थुलुंगाजों जार्मानबारि जेंनानि जेबादि मोनसे थासारिमोन जेखौ जों जेंना होननानै सानदोंमोन बे जेंनाखौ गैया खालामनानै जेबादि दिनैनिफ्राय आगोलनि बादिनो जे मोनसे गोजोन थासारि लाबोदों बेवहाय जों दिनै जोबोद गोजोनदों। आरो जों सानदों जों जा थांखि एबा नोजोरखौ लानानै गोजोन मोनसे दावबायनाय हाबाफारि लाबोदोंमोन दिनै जों साक्सेस जाबाय आरो बे साक्सेस जानायनि आन्दोआवनो धेमाजि जिल्लानि सिमोन सापरि हालामनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा गुबुन गुबुन आफादनि गासै दैदेनगिरिफोरनि बे मोनसे मैखोम बिहोमा होननानै जों बुंनो नांगोन। बिथांमोननि हेफाजाब आरो थुलुंगानि गेजेरजोंनो बे थासारिया दिनै
गुबुंले थासारि जानो नागिरनाय बे मोनसे थासारिखौ जों दिनै गैया खालामनो हादों आरो जों दिनै धेमाजि हालामनि बे सिमोन साफारि हालामनि गासैबो रायजो राजाया दिनै गासैबो बे गोजोन थासारिखौ हास्थायदों आरो बिदिनो दिनैनिफ्राय जों सानदों फैबाय थानाय समफोराव बयबो गावनि असे होनलायनानै आंगो होनलायनानै अनलायनानै जोंनि गेजेराव माबा मोनसे जेंना जानो नागिरबाबो बेखौ ज' ज' बयबो नों दानागार आं दानागार हेफाजाब होलायनानै जों जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो जों दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय दिनैनि बे सानजारि नोगोर एबा धेमाजि हालामाव जोंनि जि दावबायफैदों बे हाबाफारिखौ जों जाफुंसारदों होननानै दिनै जों मख'बाय। गुदि बाथौ आफाद हिसाबै जोङो गुबै बाथौ सिबियारि गासैबो बाथौ बर'फोरानो गिबियाव बाथौ सिबियारिमोन आरो गासैबो बे बाथौ सिबियारियानो बोलि खान्थिजों सोलियोमोन। दाबो जों खोनादों आरो जों मिथिदों जे जायफोरा समाजाव एबा रायजोआव जोंनि दानि बे फोसाबनाय खान्थिजों बाथौ धोरोमखौ बिनि खान्थिखौ फालिदोंब्लाबो न' गावबागाव न'आव बोसोरनि नामाव एबा माबा मोनसे हखामनि नामाव बोलि खान्थि दाबो सोलिदों होननानै जों गोबांनिफ्रायनो मिथिदों। जियानो जाथों दुलाराय गुदि बाथौ आफादा जों रावनिबो हेंथा नङा, जों रावनिबो सुथुर नङा। जोंहा फोथायनाय दं जों दुलाराय गुदि बाथौ आफादनि थाखाय रावबो सुथुर गैया। दा बे बिथिङाव दिनै बे धेमाजि जिल्लानि सिमोन साफारिनि एबा सानजारि नोगोराव धोरोमारि बिथिंखौ लानानै माबा मोनसे बेले जायोब्ला बे बिथिङाव जोंहा फोथायनाय दं सानजारि नोगोरनि गासै बर' माहारियारि आफादफोरा बेबादि माबा मोनसे जायखिजाया बिथिङाव धोरोमारि बिथिंखौनो जा एबा गुबुन बिथिङावनो जा माबा मोनसे बेले बेजे जायोबा जेरैबायदि ज' बयबो नों दानागार आं दानागार बिथांमोना खौसेयै जेरैबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जेबायदि खामानि मावदों जों बेखौ मिथिदों आरो बे बिथिङाव जों दिनै बुंनांगोन धोरोमारि बिथिङावनो जा एबा माबा मोनसे बिथिङावनो जा बिसेस भाबै धोरोमारि बिथिङाव आं सानदों दुलाराय गुदि बाथौ आफाद एबा बाथौ मा होनो दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमजों जोंहा जेबो कमप्लिट गैया। जानो हागौ जोंनि सिबिनाय खान्थियाव आलादा, नाथाय बाथौआ बाथौआनो। बे हिसाबै जों सानदों जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों धोरोमारि बिथिङाव सिबिनाय खान्थिखौ गारनानै धोरोमारि बिथिङाव जों माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ मुलुगनि दरबाराव खोमथा फसंथानायजों लोगोसे जों सिनायथि होनो थाखाय आरो मुलुग दरबाराव बे बाथौ धोरोमखौ लांनो थाखाय जों माबा मोनसे मावलायनो हायो नामा, जोंहा बिदि माबा मोनसे मिजिं दं। बे दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन आं सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेयावहाय मायाबा मोनसे देरहानाय मायाबा मोनसे गोजोननाय बिदि जेबो फिलिंस मोनाखै, जिहेथु बेयावहाय जेबो प्रब्लेमानो क्रियेट जाखायाखै। दख'रा आफादनि जानानै आं बेखौसो बुंगोन जे थांनाय समावबो आङो माखासे खौरां बिजोङाव बेले बेजे सोमजिनाय जाथायनि सायावहाय आं बेखौनो बुंखादों। जोंनि ओनसोलाव लिडार दं, दैदेनगिरि दं, जेबो प्रब्लेम जायाखै। सोरबा माखासे मिसकमिउनिकेसन बेनि सायावहाय माखासे खोथा बुंगोन। मिसकमिउनिकेसननि नों जायोब्ला खौरां मोजां मोनाब्ला जाथायनि सोमोन्दै नों बुजिना मोनाब्ला नों बेवहाय बुंनानै खुनु लाब गैया। जोंनाव दैदेनगिरि दं माखासे आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मिरु लेभेलनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा जोङो बर' हारिनि थाखाय खैफोदनि थाखाय जों खामानि मावबोबाय दं। थांनाय बै समावबो 1 दानसोनि सिगां बे खौरां बिजोङाव ओंखारनाय जाथायनि सायावबो आं बेखौनो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायखादों जे जोंनि ओनसोलावबो दैदेनगिरि दं मोजां, मिरु लेभेलनि, जिल्ला लेभेलनि, दख'रा लेभेलनि हाबा मावबोनाय दिनैसिमबो दं, गोदोबो दंमोन। दा ओंखायनो बेवहाय जेबो प्रब्लेम जायाखै, धोरोमनि बेलायावबो बेले बेजे जायाखै। बेफोर गावबा गावनि माखासे गेना गोरोन्थि हाबा मावनायखौ दोनखोमानो थाखाय किसुमान माखासे दायनिफ्राय गुबुन दायसिम बारलांनाय बेनिफ्राय बारग'नो थाखायसो बेफोरबायदि हाबाखौ मावदों होननानै आं सानो। ओंखायनो आं बै समावबो बुंखादोंमोन जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरिफोर दं, बेफोरखौ फैनानै नायफैजागोन, सुलु लाफैजागोन,
नायगिदिंफैजागोन बेबायदियैनो गमामायैनो दिनै गुदि बाथौ आफादनि मिरुनि दैदेनगिरिफोरा दिनै दंफैयो बिथांमोना फैनायजों लोगोसे जों सावरायलायदों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै मोनथिना मोनदों गोरोन्थिया बहा दंमारो नोंथांमोननिफ्राय माबा खावलायनाय खावलायगोन गासैखौबो जोंनि बर' हारिखौ जोङो बर' हारि हिसाबै जोङो जोंनि गुबै धोरोम होनोब्ला जों बाथौआनो दा बेवहाय बाथौनि अनगायैबो जों जोंनि बर' हारिनि बा बर' हारिया गुबुन गुबुन धोरोमावबो दङ सतसंगि ख्रिस्टान ब्रह्म माखासे गोबां धोरोमाव दङ गोसारनानै दा ओंखायनो आं बेखौनो खावलायगोन जे धोरोमनि बेलायाव दाङाबाजि जानो नाङा गावजों गाव मोनसा मोनसि मोनलायनाय सोरखौबा उन्दै गेदेर सानलायनाय मोनसा मोनसि बेफोर थानो नाङा इसोरखौ जिखौ गाबज्रिगोन नों बेखौनो मोनगोन बेखौ लानानै सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माबा मोनसे कन्ट्रभारसि खालामनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ दा हारि हिसाबै हायोब्ला जों बर' हारि हिसाबै जोङो बर'नि गुबै बाथौ धोरोमाव जोङो बेवहाय थानानै जोङो धोरोमखौबो गाबज्रिनाय बे धोरोमखौबो फोसावनाय बे हाबाफारिखौ मावोब्ला बेटार जायो आं बेखौ सानो आरोखि दा बेखौसो आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी दाख्लै बावैसो थांनाय 21 मेआव आं चिरां डिस्ट्रिक्टआव थानानै मिडियायाव होनाय जादोंमोन बे बाथ्राखौ आंनो आइया खिन्थाहरदोंमोन न'निफ्राय जोंनि न'खरखौ न' बुसिनानै होखारहरनो बुंदोंमोन बेहाय गामि गैया रायजो नङा बेहाय सासे सानै मानसिसो बुंदों दायना अजा जेनेबा दायना अजा बिदिनो न' बुसिना होखारहरगोन होननायखौ सानैसो मानसियासो बुंदों नाथाय बेहाय आं रायजो बुंनाय जादोंमोन रायजोआ नङा सासे सानै मानसियासो न' बुसिना होखारहरगोन बायदिसिना बाथ्रा बुंदों रायजो बुंदोंमोन बे आंनि गोरोन्थि बिनिखायनो आं रायजोनिसिम निमाहा बिबाय आरो आं जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि आफादफोरनिसिमबो निमाहा बिबाय आं दाख्लै जा माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आं निमाहा बिबाय गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।